गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आसामनि गंफ्रोम जिल्लाखौ समानै जौगाहोनायनि थांखिखौ लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननाय आसाम सोरखारनि केबिनेट जथुमा दिनै सिलचराव जानानै थाङो। सिलचराव जानाय आसाम केबिनेट जथुमाव आसाम सोरखारनि साफ्रोम मन्थ्रि बिथांमोना बाहागो लायो। लोगोसे बे केबिनेट जथुमनि गेजेरजों बराक हायेनाव गोबां जौगालु बिथांखि खामानिफोर मावनो आसाम सोरखारा बिथांखि लायो। बिटिआरखौ फारफ्रोमबो बिथिङाव गोख्रों आरो जौगाखां खालामनो प्रमद बर'नि बिटिसि सरकारा साखाफारा जादों। बेनिनो बिटिआरनि मोनफ्रोम बियाबनि माइ फोथाराव माइ हानायखौ खालामगासिनो दङ इउपिपिएल दोलोआ। आगोलनि माइ फोथाराव मुसलपुर जिल्ला आरो कक्लाबारि ब्लक कमिटि इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा माइ हानायाव मुखुब जादों। माइ हानायाव कक्लाबारनि एमसिएलए मन्टु बर' बिथाङाबो रायजोफोरजों बाहागो लादों। हाबा हारिमुखौ फोथांना लाखिनो थांखि मुसलपुर जिल्ला आरो कक्लाबारि ब्लक कमिटि इउपिपिएलआ जथायै माइ फोथाराव रायजोफोरजों माइ हानाय हाबाफारि लादों। रायजोफोरजों खाथि आरो गाहाम सोमोन्दो लाखिनो थाखाय इउपिपिएलआ सुबुं सम्पर्क बे मुंजों हाबाफारिखौ लादों होनना मिथिनो मोन्दों। इउपिपिएल दोलोनि माइ हानाय खेला दुला खुंनायजों बिटिआरखौ जौगासार खालामनो प्रमद बर'नि बे हाबाखौ इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा खोब बाख्नायदों। थांनाय 10 बोसोराव क'क्राझारनि एमपि देरहासार जानाय नब कुमार सनिया बिथाङा रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय जेबो जौगालु मोजां खामानि मावाखै। बे बाथ्राखौ बुंदों सोनाब क'क्राझार एसटि बियाबनि एमएलए रबिन्द्र नार्जारि बिथाङा। गावनि मान सन्मानखौ रैखा खालामनो थाखाय नब कुमार सनिया बिसायख'थि गेलेयालासिनो जिरायना थानाया मोजां होननानैबो रबिन्द्र नार्जारिया बुंदों। रायजो राजाफोरखौ बर' अबर'नि आबेगजों खेबनै एमपि देरहासार जानाय नब कुमार सनिया बिथाङा देग्लाय रायजो राजाफोरनि जेबो मदद मोननाय नङा होनना रबिन्द्र नार्जारिया खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि जुल'जि बिफानाव मैदेरनि सायाव मोनसे जर'खा सावरायनाय हाबाफारि बानजायदों। दिनै अदेबानि 29 नभेम्बर खालाराव इन्टारमेल क्वालिटि एसुरेन्स सेल IQAC रिसार्च स्कलार एस'सिएशन अफ जुल'जि डिपार्टमेन्ट RSAZD आरो अरण्यखौ लाफानानै साउदार्न आफ्रिकायाव माबायदि मैदेरनि सायाव संरैखाथि होनाय लोगोसे माबायदि नायबिजिरनाय जायो बेफोरनि सायाव सावरायनाय जायो। बेखौ नोजोर होनानै जोंनि आसाम एबा बिटिसि ओनसोलाव मैदेरनि सायाव माबायदि खामानि मावनांगोन, माबायदि राहा लायोब्ला मैदेर आरो सुबुंनि गेजेराव सौग्रावलायनाय, जिउ गोमालायनाय, मैदेरनि थाग्रा जायगा, हाग्रा ओनसोलफोरखौ संरैखा खालामनाय बायदि बिथिंनि खोथाफोरखौ सावरायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जोबोद गोजोनथाव खौरां। आसाम सोरखारा 12 थाखोनि आनजादाव मोजां फिथाइ मोननाय फरायसुलिफोरनो स्कुटिखौ राननानै होसिगोन। डक्टर बानिकान्त काकति मेरिट एवार्ड 2022 खौ 30 नभेम्बर खालि राननानै होगोन। आसाम सोरखारा गासै 35,800 फरायसाफोरनो बे बान्थाखौ होगोन। आसाम बिधानसभानि मोनसे सोलोंथाइ कमिटिनि दैदेननायाव दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गुबुन गुबुन बिफाननि बिफान गाहायफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल खुंफुंदों। आसाम सोरखारनि एमएलए डक्टर परमानन्द राजबंशी दैदेननाय सोलोंथाइ कमिटिया दिनै साबा एमएलएफोरनि नुजाथिनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सोलोंथाइ खान्थि आरो एडमिनिस्ट्रेसन बायदि बिथिंनि सायाव मोनसे जर'खा सावरायनाय हाबाफारि लादों। रायजो राजाफोरनिसिम गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना गोजौनि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला 9678121558 जानबुं नम्बराव आबुं खौरां लाहरनो हागोन। बिटिसिनि बारग' चिफ आरो बिपिएमनि आफादगिरि हाग्रामा महिलारिखौ लानानै बिपिएमनि एमएलए रबिन्द्र नार्जारिया गोख्रों बिबुंथि होदों। एमएलए रबिन्द्र नार्जारिया बुंदों हाग्रामा महिलारिया सासे गोख्रों दैदेनगिरि आरो बिथाङा माब्लाबाबो बिजेपि दोलोआव थाङा होननानै बुंदों। बेजों लोगोसे रबिन्द्र नार्जारिया बुंबावदों बिपिएमनि साफ्रोमबो दैदेनगिरि हेफाजाबगिरि मावथि बिथांमोना बिपिएफ दोलोखौ गोख्रों खालामनो खामानि मावगासिनो दं होननानै बुंदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। चिराङाव आयेन बेरेखा बाला अन्थाइ जावनाया रायजो राजाफोरखौ खैफोदाव लाबोदों। गले गले बादा होसेयावबो होबथानो हायाखै आयेन बेरेखा बाला अन्थाइ जावनायखौ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल कानिपुर गामिनि बिमा दैनि बाला अन्थाइखौ JCBजों होखानाय सिमानि बारा जावनायनि जाहोनाव साखाथियाव थानाय गामिनि रायजो राजाफ्रा ज' ओंखारनानै अजद दैखांदों।